गामियाव न'खर ब्लक खालामनो थाखाय सब गासिनो न'खौबो आं एक्सप्लर खालामजोबो नि सयथिनोबो गासिबो न'सिबो बाद गैया हाबलांजोबगोन आं गाइस मिथिबायना न'आव बेसेबां थाबाय थानो सोरहा माबायदि कन्डिसन माबा खबरफोरा मादै गासिनिखौबो सोंना लाजोबगोन आं बै सानावबो थांगोन ओइ बिसोरनाव थांबाय नामा नोंसोरो इसोरनाव थांबाय थांगोन बिसोरनावबो आंजों लोगोसे दङ नैबेजों नै मा होनना बुङो सारा मास्टार बुदां बेनिफ्राय लोगोसे बिथिं दङ जोंहा दुलाल आगै आदा नामा जाबाय आगै बिनिफ्राय आं सोमोन्दो जायो आदा बेनिखायनो आगै आदा होनबाय नै बिथिं सासे दङ सालथे 300 नै बिथिं बैनाय सासे दङ इलाय बैनाय सासे दङ दिनै जोङो न'खर गिदिंगोन सानदे जेबो खामानि गैया नालाय गाइसफोर मिथिबायना फ्रि एकदम दिनै मा दिनै हम राइड अके गाइस दिनै हम राइड हा फेमिलि राइड पेडेल मार्के जायगा दिनै दे गया थाब खाव जोंहा सार थांखु मास्टारा गय खावगासिनो गाइस बेनिफ्राय जोंहा आगै आदाया नायगासिनो दङ थारमाने गाइसफोर नामा आगै बेनिफ्राय सोमोन्दोआव आदा जायो होमबा मा बुङो आगै आदा होनना बुङाबा मा बुङो उपाय गैया ना मा बुङो आगै आदा नंगौना दुखु मोनबाय नामाब्रा आगै आदाया दा बर्थमान गुंखे सोलागासिनो बेचारा गुर मेथाइ जानो लुबैसो दोनो मोनजायैनि गुंखेखौनो सोलागासिनो जोंहा बेनिफ्राय ओइ मालिक खबरा मोजां ना नोंस्रा एसे गोसा बुंहर मोजाङानो खबरालाय बिसाबो मोजाङानो दा बिसानाव जोङो गय जानोसै गाइस न'आवथ' आङो जाना फैबाय अनेक रोखोमनि साना सुर माबा माबि अनेक जाना फैबाय दा गयखौ बाहेरायाव जाबाय आरोखि गासिखौबो न'आव जाजोबा बोरै जानांगौ मालायनावबो जानांगौ दुखिया जागोन माथो र' एबार बेलेग न'खराव हांसै एबार बेलेग न'खराव हायबाय गाइसफोर र' मालिकखौ देखायनि नोंस्रा बिहामजो मोना नायनो लुगैसिनो नोंखौ आंनि भिडिअ नायबाय थायोनो एसे हलायसै नै राजु भाइया नायनो नै मोखांखौ एसे देखायब्रा बेंगालराव थानाय राजु भाइया नायनो मोखांखौ एसे देखायलै बिहामजोआ नायनो बेसारा खिथिबाय आरो र' मेन मालिकखौबो देखायगासिनो ओरै फै मा लानसिया बिलाय नोंहामजोआ नायनो होनना बुंगासिनो आंनि भिडिअ नायनानै बुंबाय थायो जाहानावबो ब्लग खालामबाय था होननानै ओरैसै मा खबर मोजां ना खारबायसो माबा ओरै फै होनना बुंदों बेंगालराव थानाया नोंस्रा नायनो होनना बुंबाय थादों भिडिअ कल खालामना खिथिहरनांगौनो ओमफ्राय लोगोसे जोंनो सालथे टाग्लाया लोगो लाफायदेरबाय दा बावैसो फैदो बिथाङा जोंनि हम राइडआव मा होनोमोनलाय सालथे मा होनोमोनलाय हम राइडआव लोगो लाफायबाय जोंहा सालथेया थांखु जागासिनो बिथांमोना दा लाबो खबर मोजां माया थांखुआ नोंसो बिदों नोंसोर मानो थांखुल'ब्रा खबरा मोजां थिगानो बिहामजोआ माला फैगोन नो आं मिथियालाय मा फैयो आं खेवग्रासो मा बिहामजो मोननायनि अमा बेदरखौ जाहोगोन ना जाहोला ना जोंखौ जाहोगोन ना दोना दिनै जाहोगोन ए माथो हाथाया गैलालै ना बेदर जानो हाबावगोन जानो इउटुबारखौनो थांहोनो ओंखारबा सयथिनोबो जालालै बियो माबा मोनसे जाबा मोननाय नङा ओइ बैसिनावथ' गय जाबाय नोंसोरनाव मा जाहोगोन दा जोंखौ आं मिथिया ओइ संख्रि साहा लोङा जोङो साहा लोङा दे होमबा बिसोरनावबो फैबा खबरा मोजांनो बिसोरबो थांसै जों एबार बेलेग न'खराव मा मिनिहरदों नोंलाय मा मिनिहरदों ओरै फै खाथियाव आयं खबरा मोजां दायो आयं लाना फैबाय जोङो गासिबो आयं लाना र' आयं खबरा मोजां सानदेनि देवबारनि खबरा मोजां नंगौना नङा बुंल' मोजां खबरा लबरसो आंनिया लबर बोबानो लावो आरोखि नांखायो आरो आदसा दिनै मा बेदर जागोन आयंआ हा आबोखौथ' आयंआ मबाइलखौ सेख'थ' दे जाबाय दा एसेनो जाबाय दे आबोखौथ' लानावबो फैबाय हा
गांनै फंबायनाबो गैखाला जोब्बाय अ दे आं इयावनो जमा लाबाय जायखिजाया आयं लाहानावबो फैबाय जोङो जबाय नालाय आयंआबो थांबोगासिनो हायाखै गिनानै थांसै आयं टाटा जोब्बाय माहा मोन आयं टाटा टाटा थांसै दा आयं आबो दं नोंथां खौरां मोजां मोजाङानो ए दा मा खालामगासिनो नोंलाय ओइलाय दाउ न' अमा औ बिगुर मानसिया नोङो दाउसो जानो गोसोमोन दिनै बेनिखायनो दाउ हायफ्लांदों सालायाव माहाय मोजां लानांगोन गोथावानो जागोन दा खोमोन दंलायो माथो बेदराबो ए जागोन नालाय बिदिजों नायना लाबो रोंथारा गाइस जों दा बेलेग न'खराव हायलायबाय बिथांमोननि न'खराव हायनानै नुबाय नै बिस्रा ओंख्रि संगासिनो अमा बेदर बेनिफ्राय सासेया बिथाङा मा होनना बुङो अमा बिगुरखौ सावगासिनो अमा बिगुरखौ सावनानै दा साजोंसो लोङो जायो ना माजों जायो जासिगोन आरो दायो आबै दङ बिथिं आबै सासे सक्रानि उदालगुरिनि बिथिं आदैया मैगं संगासिनो दा बिसोरनाव हायबाय जोङो हायनाया आबै खबरा मोजां औ दे गरम ना बोथोरा उपाय गैया दा बै उननि न'खरावबो थांगोन र' दोंना गैयाथाय बिस्रा थांगासिनो र' दायो जोङो फंबाय लाहानि न'आव फैदों फंबाया मा खालामगासिनो देखायगासिनो र' फंबाय खासि नै फंबाया बाहा मालाय बिराद स्पेसियेललै मालाय बिस्रा दिनै सयथिनोबो स्पेसियेल जाहासो गैयालाय फंबाय नोंसानावसो आलासि जानो फैनांसिगोन फंबायखौ एसे देखायनाय जाबाय गाज्रि मोना दिनै थारमाने सानडे स्पेसियेल ब्लग बानायगासिनो आं गासिबो मैया मोनानिफ्रायनो बानायगासिनो फंबाय ब्लगखौ मैया मोनानिफ्राय लानानै दिनै मोनासिम जागोन दिनैनि ब्लगा सानडेनि नालाय दे मोजाङै मोजां अपारेसन खालामदो फंबायाबो डाक्टरखौनो रोंसिगोन दे बारा गोलाव लानो हानाय नङा र' बिसोरनो दैखरखौ एसे देखायनो ओइ माथो मोखाङावथार बा दैया हा दे जाबाय दे गाइस दिनैनि ब्लगखौ बेसेबांखिनियावनो दोनथ'नांसिगोन गोबां बेरायबाय बेरायफैबाय खर'फोरा बेराय फैनानै मेंबायबो ओंखाम जाबाय दुगैबाय बेखिनियावनो दोनथ'सै गाइसफोर ब्लग मिथिगोन आरो गोदान ब्लग फैगासिनो गाइसफोर साफा खालामबाय खिन्थु साफा खालामदो गाइसफोर थेंक इउ सो माच फर वाचिं जोबजासिम थेंक इउ सो माच सानडेनि स्पेसियेल ब्लगखौ बेसेबां बाय टाटा सि इउ टुमरो